नोंथांमोननिसिम आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय आंनि बे सोरां लामा इउटिउब चेनेलजों। दिनै आं बेखौनो आदै मादै गासिबो आंनि बिदा फंबाय नोंथांमोन माखासे आरो आंनि बिनानावमोन दिनै बेखौनो आं खुलुमनाय जासिग्रोयो। जेब्ला आं नोंथांमोननो खुलुमनाय जासियो अब्ला आं बायदि रोखोमनि खोथा बुंनो एबा जोंनि हारिनि थाखाय मोनसे मोजां लामाखौ दिन्थिनो थाखाय आं आखाइ हरनानै नोंथांमोननिसिम जि जोंनि हारिनि समाजाव मोनसे आं गाज्रि नुदों आं बेखौ बुंनो होनानै बे भिडिअनि गेजेरजों आं फैयो। माबोरै होनोब्ला जों बर' नंगौना नङा? जों बर'। जोंहा मोनसे कालसार दंना गैया? दङ। जोंहा मोनसे नियम निथि दंना गैया? दङ। होमब्ला जों मा नुबाय थाखो? बेखौनो आं बुंनो सानदों। सोरबा मोनसे मडेलिं, सोरबा मोनसे डिजाइनिं, सोरबा मोनसे बेबहार। डिजाइनिं दं, स्टाइलिं मडेल खालामनाय दं। दिनै जोंनि माखासे बर'नि आर'नाइ दख'ना गाननानै जों मोनसे मडेलिं दिन्थिनो हायो। आरो जों गावखौनो गाव फेसबुक जिखुनु ससियेल मिडियानो जा जोंनि हारिनि थाखाय मोनसे मडेलिं दिन्थिबा बर'नि मुसुखा होननानै जों सिनायजागोन। बेखौनो जोङो माखासे गाज्रि एक्टिं, गाज्रि बेबहार, गाज्रि नायनो नायथाव जायै बर'जों मोजां मोनजाथावै आरो बर'नि मोनसे नियम निथियानो गैया दिनै बेखौनो दिन्थियो। नाय नोंथांमोना नै एसे दिनै माखासे आं मोनसे खोथा बुंनो थाङो माखासे जोंनि गेदेरानो जा बा गेदेर माखौ बुङो थाखा गोनांखौ जों माखासे गेदेर होनना बुङो, माखासे जों गैयैखौ जों गैयै होनना बुङो, थाखा गैयैखौ गैयै होनना बुङो। दिनै माखासे जोंनि गैयैफ्राबो माखासे जायनि बेबहारिया गाज्रि बिसोरबो माखासे गाज्रि बर'नि नेमखौ मिथिथारै बिसोरबो गाज्रि दिन्थियो। आरो माखासे गिदिर थाखोआव बा जेनेबा जानो लोंनो थोनाय माहाजोनखौ आं माखासे ओरैनो बुंदों गेजेराव, नाथाय आं माखासे मानसिफोरखौ इंगितजों बुङाखै, बेयाव मोनसे बुजिनो थाखायसो बुंदों। दिनै नायनो थाङोबा सासे बियो माने फिल्मनि हिर'इन बादिबो नुयो बा हिर'इन बादिबो नङा, माने बेयाव मोनसे बेहा मडेलिं थिगैनो दख'ना गाननानै बे गोबां बायदिजों मेकआपजों आरो ओरैबायदि डिजाइनजों बे केमेरा साफायदों जोबोद मोजां। नाथाय आं जे खिबुआव माखौ फज'ना लादों बेखौ मानो बावगारखो? जों जि जायगायाव थाङो जों बेखौ मिथिखायो, मानि मुङाव दङ, मानि खाम्फायाव दङ, मानि गार्डेनाव दं होननानै जों मिथिखायो। होमब्ला जों मा मावनानै दिन्थिखो? दिनै गिदिर गोलाव बा गिदिर थाखोनि मा लेखा फरायनायानो जाथों, दिनै बेफोरबायदियाबो मानो गाज्रि आखुखौ दिन्थिखो? होमबा जों माबे कालसार? जों माबे कालसाराव दं? मालाबा नै बेखौ जोङो आर'नाइ होनना बुङो। बे आर'नाइखौ सोरबा मालाबा सावनानै दिन्थिसिगोन। जोंनि गेजेराव बर' हारिखौ मोजां मोनै दं खोमा, बेफोरबायदिसो मोनबाय आं। जों बुंसेयावबो मिथिसेयावबो माखासे गिदिर गोलावफ्राव मबाइल लायो बा मबाइल लायैबो दं। बांसिन मबाइल लाग्रायानो दङ आजिखालि बर' इउटुब नायग्रा गोबां मानसि दं, फेसबुक नायग्रा गोबां मानसि दं। दिनै नोंसोर मा दिन्थिबाय थाखो? आरो नों गाव गावनो मिथियो बेफोरबायदि हारिनि बेफोर बेरेखा होननानै नोंसोर मिथिखायो। नोंसोर होनबा मानो बेफोरबायदिखौ दिन्थिखो? जोंनि बर' समाजा मा जागोन बिदिब्ला? जुदि नोंबो गोसो ज'आ, बयबो गोसो ज'आ, बयबो गोसो लाया, दिनै बयबो गोसो लाया, दिनै हारिनि थाखाय बायदि माने जि बुस्थु बर' हारिनि मुङै जायफ्रा मावनानै थांबाय बिसोरो दिनै रुंसारि जानानै थांबाय, दिनै बिसोरनि खाम्फा बानायदों, दिनै बिसोरखौनो जुदि नोंसोर बिदि दिन्थियोब्ला होमबा जोंनि मोनसे बर'नि कालसारानो गैया, बिदिसो जानोसै। बायदि मावनानै दिन्थिबाय थायो नोंथांमोननि गेजेराव। होमबा नोंथांमोना जों रावबो मोजां मोनखायानो बेफोरबायदि बेबहारखौ, होमबा मानो दिन्थिबाय थाबावखो? सोरबा गाननाय जोमनाय गावनि देहाखौनो दिन्थियो एक्टिं, सोरबाथ' एकदम माने नन ड्रेसखा ओरैबायदि दंखायो। मा होनगोन बिदिखौलाय? बेबो गासै बर'नि पस्टाराव नुदों, माखासे बर'नि माबायावनो गोजा। दिनै सोर बिसोरो? बर' बा आइजोआनो जा जोहोलावानो जा होनना बुङोबा दा गासिबो बेफोरल' समायसा नुसै। जों बयबो ना बेखौ मोनसे बुंनो थाङोब्ला आं दा बेखौ बुंसै, जोंनि माखासे गिदिर गोलावफ्रानो बेफोरखौ हात लानांगौ आरो जोंनि बर'नि कालसारखौ जों मोजां दिन्थिनो नाजानांगौ। जेरै आं मोनसे बुंनो थाङो, नोंथांमोना नै बिबारखौ नुबाय जानांगौ, नैबे बिबारा। जोङो ना हारिखौ मोजां खालामनोबा जोङो बिबार बायदि समायना खालामनो नाजानांगोन। जों बुङो बिबारखौ नायोब्ला जोङो मोजां नुयो होननानै बुङो। दिनै होनबा जोंबो हारिखौ जों मोजां खालामनो जों नायनो हागोन ना हाया?
हायो जों मिथिखायो जों जे बिबाराव गाज्रि बुस्थुखौ नुनो मोना मोजांसो नुनो मोनो जोंनि गोसोखौ हाबिला खालामनो हायो बिबारा ओमफ्राय जोंनि हारिखौ जों हाबिला खालामनो हागोन ना हायो होनब्ला जों बर' हारिया मा खालामदों दिनै मोनसे बाथ्रा बेखौनो जों बिबारखौ समायना नुयोबा जों बर' हारिखौ समायना खालामनो नाजानांगौ माखासे जोंनि बर'नि गेजेराव गावजों गाव सहाय होलायनाय मोनसे गियान हो मोनसे सोलोंथाइ हो मोनसे फोरमान मिथिथाय हो दिनै जों गासैबो बर'आ नोंथांमोननि मोजां आदब दिन्थिनायजों जोङो जोंनि बर' हारिखौ जोङो डेभेलप खालामनो हानाय बायदि मोनसे ससियेल मिडियायाव लाबोनोसो हानांगौ जोङो ओमफ्राय जोंनि दा समाजाव मा नुबाय थादों गासिबो बेबायदि हरिकिसा माने बर'नि थाखथा होनायल' होनबा नोंथांमोनहा मा सानखो दिनै आं मोनसे खोथा बुंनो थाङो जोंनि माखासे गेदेर गोलावफोर माखासे बर' समाजखौ सामलायग्राफोर दिनै बिसोरनि गेजेराव फंनैसो बुंनो सानदों दिनै जेब्ला नोंथांमोनाथ' बहुत समनिफ्रायनो माखासे जोंनि इउटुबारफ्रा बेफोरबायदि बर'नि समाजा गाज्रि नुनायखौ बहुत मानसियानो बुंबोगासिनो जोंनि इउटुबारफ्रा बांसिन जोंनि बर' इउटुबार दं दिनै मोजांखौनो मिथिहोगासिनो आसि थुनानै दिनै बबे बर'नि थाखाय गाज्रि होननानै दिनै माखासे रस्टिंजों माखासे भिडिअजों माखासे बुजायनायजों बेफोरबायदि मोनसे डिसिसनजों मिथिहोबोगासिनो जोंनि माखासे बर' इउटुबारफ्रा दिनै हारिनि थाखायल' बांसिन मानसिफ्रानो इउटुब माबा बानायदों मानि थाखाय बर'आ दाबो डेभेलप गैया बेफोरबायदि गाज्रि बेबहारखौ नुनानै माखासे जोंनि इउटुबारफ्राबो बेफोरबायदि गाज्रि समयसाखौ नुनानै इउटुबाव भिडिअ पस्ट खालामनानै इउटुबाव आगारना होदों दिनै मानि थाखाय मोजांनि थाखाय बेखायनो आं बुंनो सानो जों गासैबो बुङो मोजांनि थाखायल' बेखायनो आं बुंनो सानो माखासे बाथ्रा बेनो जे जोंनि माखासे गेदेर गोलावफोरखौ दासिमबो हात लायाखै बादि नुगासिनो दिनै मानो बेफोर समयसाखौ नुबाय थानो मोनदों सासेनि गेजेराव सानै साथामनि गेजेराव साब्रै खालि बेफोरबायदि समयसाखौ नुनो मोनगासिनो दं होमबा दिनै गेदेर गोलावफ्रा जोङो नैबे आर'नाइखौ बर' होननानै सिनायथि लाना जों मिथिं दावथिङाव मोनसे गोदोनायाव लायो दिनै बे आर'नाइखौ सावबासो आरो बे सावबासो जेब्ला देहायाव खामगोन जोंनि बर' माखासे गिदिर गोलावफ्रा दिनै बे बर'नि मुसुखा होमब्ला बेखौ जुदि सोरबा आरो बेफोरबायदि सावना पस्ट खालामबावबा नोंथांमोना जिरायना थाबावगोन नामा जिरायना थानाय मुगा नङा बे दाखालि बहुत समनिफ्रायनो बोसोरसे बोसोरनै जालांबाय दासिमबो बेफोरबायदि समयसाखौ नुगासिनो जोङो दिनै बेफोरनि सायाव मोनसे बिबान होनांगौ मोनसे दायथ' होनांगौ आरो बेफोरखौ फोसाबनो थाखाय मोनसे माबाखौ लाथारनांगौ बेखौनो आं बुंनो सानो जेब्ला बे अर खामगोन ना सोरबा आरो बेफोरबायदि समाजाव थाङै थुङै बेखौबो आर'नाइखौ सोरबा अर सावना पस्ट खालामनो बादि बुंबावबाय आं होमबा बे समाव नोंथांमोना मा बिखा खालामदो दिनै हारिनि थाखायल' मासिन गाज्रि बेबहारखौ दिन्थिबाय थायो होमबा नोंथांमोन बुजिबाय जानांगौ नोंथांमोना दिनै जायफोरा हारि खुंदों जायफ्रा दिनै हारिनि थाखाय खामानि मावदोंना बियो बर'नि गोरोन्थिफोरखौ सिनायनानै दिनै मोनदांनानै दिनै खिन्थागासिनो आरो जायफ्रा हारिनि थाखाय मावदों बियो बिखायाव मोनसे बागदावखांनाय फैयो माब्रै मानो बिदि जादों मानो बेफोरबायदि नुखो जों मानो बेफोरबायदि जाखो दा बुंनो थाङोबा जों बेफोरखौ नायनोसो जोनोम लादों जों बर'नि गेजेराव जों मोजांसिन दिन्थिनो नाजानांगौमोन नाथाय बेफोरबायदि जों समाजा नुबाय दा नोंथांमोना मा खालामो मा मायो दिनै जों मिथिहोयो जों मिथिसार होयो जे जों बिनिफ्राय सांग्रां जानो हायो आरो जों बर'खौ फोसाबनो हायो बेखौनो जों मिथिहोयो दिनै जोंनाव बेफोरबायदिखौ जों मावनो थाखाय जोंहा गोहोआनो गैया होनब्लाबो जोङो नुनायखौ जों बुङो गोरोन्थिखौ जों सिनायो हाजार माहाजोनानो जा दुखियानो जा बेनिखायनो जों रावखौबो गाज्रि हाबा मावनायखौ अननांगौ बे नङा जोङो गाज्रिनिफ्राय गोजान जानांगौ जों बेखौसो बुंनाय जायो बेखायनो जों हाजार माहाजोन जा दुखियानो जा जों बुंनो गोनां जों गेजेरावनो बाथ्रा बुङो दिनै बे गेजेरनिफ्राय जों नोंथांमोना मोजां जायो ना गाज्रि जायो जों बेखौ बुंनो हाया खिन्थु जों लुगैयो मोजांखौ हारिखौ जों फोसाबनो लुगैयो बेनो आरो जोंनि रावा बेखौनो आं बुङोब्ला बाथ्राया जोबनो थाङा बेनो गोबां बायदि रोखोमनि बाथ्रा ओंखारबाय थायो होमब्लाबो जोङो जेसेबांनाखि बेखौ जोथोन लायाना बेसेबांनाखिनो गाज्रि समयसाखौ नुबाय थागोन बेखौनो दोननानै आं दोननाय जाबाय नोंथांमोननिसिम माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आरो आंनि निमाहाखौ बियो एसेनोसै नोंथांमोननिसिम बाय बाय